फैबाय ओरैनो दसे हाबफैदोंमोनलां आयं एसे नोंखौबो खबर लानो होननानै आरो नै नोंसिना बिहामजोआबो फैना दंफैयो दे थां बिहामजो एसे हनै नोंदानो साहाफोर बानायनानै लाबोदो नांथ'ला खोमालै नानि हामानोसै आदा साहा एसे लोंलांदो आं फुदुंहैनि र' दानोबा दुंगोन मिजिनाबो फैखासिगोन बियो दाथ' आं मारै होनना सोंजेननो दे जे थुनथुलिया बहा थांमारखो सोङाबाबो जाया उफाय गैया आं बिराद मिथिनो लुगैदोंना नङाबाथ' गोसोखौनो उसुखुथु मोनबाय थागोनलै आङो ओहो जानाय नङा नांथ'लालै नानि ओमफ्राय नोंसोर दाख्लै फैदों दाख्लैनो फैदों जोङो अके दे मोजां बेबायदिनो फैनांगौलै बाबु हामसै नोंलाय मानोथो साहाखौ लोंला दे लोंलांमोन नांथ'ला दे आयं दसेल' हाबफैदोंमोन आं ओरैनो दे अब्लालाय दसे जिरायथ'बावदो दानो थाङो नामाहाय औ फुङाव फैबानो जायो आदा जोंहा जमा ओंखाम जानो मोनगौमोन दे नानि माब्लाबा जागोन ना आरो जायख्लंखौसो लायदोंमोन आं जायख्लं फैदोंना दिनै फैनो खोथा बुंदोंमोन माबा मोदोमानो सिथर जादों नामानो गथ'ना बिदिनोहाय दै सोलायनायफ्रावबो जालायलाङो आयंआ डक्टरनाव लांनोनो मानसिखौ लेंहरथ'बाय आरो साननैसो माथो थुनथुलिनि खोथाखौनो बुङालाय रावबो ओमफ्राय आयं दिनै न'खौनो माबा सिरि मोनथारदोंलै आङो दिनैहाय माबा बाबाबो गैया गेलेनो थांलायबाय गथ'आ नंगौ नामा नङा अब्लाबो बोरैबा सिरिसिन मोनदोंलै एखनबा गारि मटर खारनायफ्रा खम जाबालाय बिदिनो मोनो बाबु आदा बोरैबाबा सिरि मोनो बोरैबाबा एखनबा दावराव दावसि आरो जानाय नंलालै डाइरेक्टनो सोंसै आङो ओमफ्राय सासेया गैया खोमा सोरखौ होनदों बाबु जोंहा नानिखौ आयं बहा थांदों बियो जोंहा नानियाथ' न'आव गैयाहाय बाबु बेनोथ' आयं बहा थांमारदों बियो माबा बाबु जोंहा नानियाथ' ओजों माबायावसो थांदों जोंहा नानियालाय इन्टारभिउसो हैनो थांदों आदा मा मादै आदा साना थुनथुलि मोनावसो थांबायलै मा आंखौ न'सिम दोनफैबाय आं थुनथुलि मोनाव थांसै होनलांबाय बिसिनावलाय मानो थांबावनांगौ जाखोसै माबा बेलेग खामानियाव थांबा अबावबा थांफिनबावो बियो गथ'आ आं मोनथियालै मादै ओमफ्राय द' आदाया बुंदोंखि आंखौ आइया सोंबाना दा मार्केटाव थांदोंसो होनना बुंदे होनदोंमोन नंगौ नामा ओमफ्राय आंबो मादैनो खिन्थाखायालै होनना बुंखादोंमोनथ' आयु बेफोरबायदिसो होनबा आबा आंबोथ' मिथिखाया मादै आंथ' खिन्थाखायाखै दे जाबायसै दे आबा माथो खिन्थानो बाखि दंबावो ओमफ्राय दा मार्केटाव थांदों होनना बुंसिगोन आरो ना फैबा बियो आंथ' जेबो मिथिखायालै मादै हामबायसै दे आबा मिथिनांगौ गैथ'लाना होमबा आं न'आव थांथ'नोसै दे थाथ' ओमफ्राय सोरां दादियालाय बहा जोंनावसो दंलै टिभि नायगासिनोमोन आइजों बेहाबो न'आव टिभि गैजाया खोमा बेखायनो बिबाजैनावसो नायबाय थायो न' खाथिब्लाबो नै गोसोब्लानो थांबाय थागोन नामा बिसिनाव आबा सानालाय थुनथुलि मोननावहा मानो थांबावखो मानोबा थांबाय थायो माथो दाबो जायारा ओइ हाथरखि बेबि माथो बेखौसो सालायबावनोसै आङो सोर मा होनो जेबो नांजाया आङो गोसोबायदि मावगोन जागोन थागोन खमसे खम रावनावबोथ' बिनाङाखैना माथो ना मेहेर माबा मोनसे खालामोबा न' आरो बिफानिफ्राय बिनानै जाग्रा बिमानिफ्राय बिनानै जाग्राल' होनजानोसैलाय आंहा बेबायदि होनजाबाय थायालै आङो ओरैनोथ' सिगांनि आदायाबो लिंहरदोंमोन नाथाय आं बेयाव थांथ'ला दे बाबायलां बेखौ माबा रेस्टुरेन्टाव मावनो बाबाय आं बिलाय आंहा गोदान लोगोरि मोनखाबायना मा होनो दस्ति आंनि नांगौमानि एसे फायदा जाबानो जाबायलै माथो ना हाथरखि बेबि आयै मा खालामखो नोङो आनजानो लिंहरबाबो फैलालै थांगौ बिदि जायो नामा मोखांबो नुला गन्थंबो नुला दाबो माबोरै फैलै योखि थै दा नङाबा आंजों जाजोबजागोन ना बे चावमिन लाबोनाया हारसिं जाजोबनो नोङो माबा जाजोबजानोबो गिलायो नामा बे खुरै बिहरनायालाय नांगोन ना नांला नांथ'लालै जासिगोनदां बेनो दे बिदिबालाय आंहा मैगंबो एसे हानांगौ जागोन दे ओमफ्रायथ' दहायनो लाबोबाय आङो गुसुसो जाजोबसिगोन बियो
एसे खामानि मावदोंमोन आं बेखायनो होमबाबोलै गुदुं गुदुं लाबोखानायखौ गुदुं गुदुं जानांगौना गावनि थाखायनो आं एसे मोजां लाबोलायबाय दखानावबो हजों जाबोलायाखै आं हारसिं मोनथिबायना दे मोजां आरो नों माने हारसिं जाब्ला बोरै जागोन आंबोथ' दङ ना आयु आले फुरा मोनथिखायोना दे होमबालाय थुदो चावमिन जानोसै आं प्लेटखौ लाबोआसै होमबालाय जेबो नङा दे प्लेट मोनसेयानो जायोना मानो होनोबा जोंलाय आरो प्लेट मोनसेयाव जाब्ला अननाया बारायनो जाम्बिलाय नंगौ नामा औ दालायथ' नङा मिन्थिला दे आरो आंथ' गावहा आंजों प्लेट मोनसेयाव जानो बायो नामारा दबा ओंखामखौनो जायो आरो बेलाय मेथाइसो दे होमबालाय ओमफ्रायथ' नै जोंना पार्टनार फैबावबायना सासे मानिना हाथरखि बेखौनो सालायथ'नोसैलै आङो जागोन दाना मानोथो जाया जानो दे ओमफ्रायो माने बेथ' आंनि निजा नङा थेवबो बिनि मालिक आदायाबो जोबोद मोजां मानसिया माने आंनि प्रब्लेमखौ मोनथिबायना बेखायनो बेनो बुंबाय आरोना कि नों बेखौ सालायथ'नो हागोन दे होननानै बिदिबाथ' मोजां जाबाय औ मोजाङाथ' जाबाय र' ओमफ्राय नायनायसै मा जायो सालायनायबासो मोनथिसिगोन ना बिदिबा आंनि सनाया टट' ड्राइभार जाबावनोसै जानोसैब्रा जानोसै नोंल' लाजिनो ओंखारबानो जाबाय आरोना कि आंना फिसाया बिदिसो होननानै आजां गाजां बुंखायो आं मानो लाजिनो बेलाय मा गाज्रि मोजांसो दा आंथ' मोजांसो मोनगोन नोंबो एसे एनै खामायोब्ला औ ना बेबि बेनोसो रावनिबो सायाव सोनारनानै जानांगौ जानाय नङाना न'निफ्रालाय खायसे बुंखागोन बेफोरखौ खालामनो मा गोनांथि नाथाय थेवबो बोरैबा जाबायना दाना ओइ आफा बिहामजोनो बेबायदि नांगौ नोंहामजोनो बेबायदि बायनो ना माबोरै बिबाय थानो दे थ' आरो मेहे लासिं सिं जायोना लासिं सिं माने बिदिनो उसुबिदा जायो आरोना एसे औ बेखायनो जेबो नंला दे दाबो ओमफ्राय नों माब्लाबा हाथाय थांबा आं दोनलांगोन ना जेबो टेनसन गैला जागोन दे मेहे ओमफ्राय ना बोथोराबो अखा हाबावगोनसो दां दिनैबो औलै मा बुंबावनो अखाखौलाय दे थौदोलै चावमिनखौ जाहैग्रोनोसै दा गुसु जाबाथाय आंथ' जानो सुखुखालालै दे होमबालाय आंहाबो मैगं हानांसिगौ आरोथ' बे माइयाना हजों आफामोननावबो थांबावगोन नायल' नोङो जोंखौ दं नुनानै नागिरहैगोन इयो औ जानोबो हानाय ओइ जेखि खालाम जोंलाय थांफिनखाला बेजों जेबो सोमोन्दोखौनो लाखिनो बाबाय आं नोंहाबो नोंनि सिटावल' जिरायदो थुन्दुले मामबेरनो जानायाथ' बोरै जागोनथाय जायखिया र' नायनायनोसै आफायसोर नोंनिनो थिननाय बायदि आं बिसिमथ' सफैबाय र' दा ओमफ्राय बोरै जागोनथाय बिसो आरोना होलाबायनोसै आरो माथो ना हानाय हायि बेफोरलाय उननि खोथासै ओरैनो एसे आं आइडिया मोनदों होननानैसो फैखादों जाबा जाबाय जायाबा थाबायलै बेफोरखौलाय आरो मा थुनथुलिया सानबाय थानो र' ओमफ्रायथ' दसे थानानै सुरु जासिगोनबो साननैसो ओमफ्राय फन हरनो बावबाय आं जेबो नङा दे आंलाय मा बेरायनो फैदों थ'योना मोनसे खामानियावसो फैदों आंहा बेनिफ्राय उनाव जोब्बा हरगोन दे एसे गोरलै गोरलै फैबा हामगौ ना माने आं हानाय बायदियै नङाबाथ' मा जागोनथाय हजों आदा आब' होखांनायफोरनाव आं एसे सोंनाय नायदोंमोन बिसोरथ' खिन्थादों दा आंबो नायनायनोसै आफायसोर एसे बुद्धि सोना हरबाव दे खर' मेलेमफोराव आंनियाव जेन आंनि एगजामाबो मोजां मोजां आं होनो हाथों माने बे पास जानाय जायो उननि खोथासो थेवबो ओरैबाबो आंसो होखागोनथ' साननो हनाय गोहोखौलाय एसे बांसिन हरबानो जाबाय दे आंनिफ्रायथ' आं बेस्ट नाजागोन र' आयु खाथिनासो सोर सोर गोग्लैगोन बेबा टाइमबो जाथ'वाखै नालाय एसे नांबावगौ मालायफोरना एगजाम मोनसेबाबो बिखाफ्रा दुब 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 मोनोनो जे कुइसनफोराबा माबायदि गोग्लैगोन हागोन ना हाया बेफोरबायदि आरोना नाथाय आं हले बेबायदि मोनालै इन्टारेस्टिंसो मोनो आङो हाय हेलो तुम कहाँ से हो मैं मानसिखौथ' माथो बर' बायदिसो नुबाय आं बेखौबो नोंबो बर'सो आंबो बर' खाथिना वाव नोंखौ नायनायावनो सिनायखादोंलै मोखाङावनो नंगौ नामा ओमफ्राय मा मुं नोंनिया आंनि मुङा थरायना थुनथुलि ब्रह्म ओमफ्राय नोंनियालाय आंनि मुङा प्रियंका
so sweet name. दसे उनावथ' जासिगोनानो ना? औ माने टाइमाबो जाखासिगोन ना 2 मिनिटसोल'सै। गोथावाथ' गोथावमोन ओमफ्राय ससासो एसे बांद्रायबायना। अ नंगौ नामा जायोलै जेबो नङा फनाबो चार्ज होनांगौमोनलै आंना र' होखानोसै आङो नै मेहेर आगै अ बाजैसो माथो सोर बे मेहेर? न' खाथिनि आदा फैलावनि बाजैसो ए हा फैनो नङा आङो जायाहाय जेबो नङा दे बाजै ओमफ्राय फैना जिरायफै नांथ'लाहाय आगै नै बेदरसो एसे लाना फैदोंमोन आं नोंसोरनो वाव माथो लकेल दाउ बावसोलाय औ हानोंदायाबो बुंबाय एसे हैना फैदो थां होननानै बेखायनो लाबोबाय आं नै आं लायामोनदां बाजै मानोथो लाबोबावनाय दे नाङा जाबाय बायो नामा न' हा लाखिदो जेबो नङा ओमफ्राय जिरायफैना आब' नांथ'ला दे नानि ओमफ्रायथ' आरो नै नोंसोरबो गोदान फैनाय दालाय बहा आरो जाजोबनो अ थेंक इउ स' माचलै बाजै ओमफ्राय जायखिया हा मालाबा थां ओमफ्राय नोंसोरबो मिन्थिबाय आंबो उनाव फैफिननोसै हाथ' बिदिबा नोंदायाबो माबा एसे खामानि दं होन्दोंमोन नालाय दे फैफिन ओमफ्राय बाजै माब्लाबा जागोनहाय दे हा माथो खाथियावलाय ओंख्रियानो सफैखाबाय नै माथो आदा फैलावआनो हरखाबायना मालाय औ मेहेर बिदिबा मा फाजा एवनोसै मानोथो फाजा नांबावगौ बेजों जागोन आरो ना जायो बिदिबाबो बे आदा फैलावआनो आंखौ एसे हेल्प खालामना होदों आरो ना ओमफ्राय बिसिनाबो न'आ खाथियावनो ना औ खाथि माने एसे थांनांगौ आरो ना ससे दे मोजां जाबाय माब्लाबा थांनोसै औ वाव लकेल दाउसो लाबोबावबायलै बाजैयाबो औ अखाबो हासिगोन दां गोथाव जानानै दसे रेस्ट लानोसैलै औ दे होमबा सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों ओमफ्राय लोगोफोर बावगार हायै गोसोखौबो होबाय जोंहा निउ एपिसडखौ आरो ना बिदिबा जायफोर नेना दंमोन बावगार हायै गोसोखौबो नोंथांमोना नायनो हासिगोन निउ एपिसडखौ आरो ना लिंकखौ जों डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन बिदिबा जों थांथ'नोसै बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ मोजां मोनदोंब्ला फोरमायहरलायबानो जाबाय लोगोफोर सनामोन